मैया हरावहाय नै गसाइगावआवहाय माबा अर खामनाया बेयो नै दा नै बियो माइ मिलमोन आरोना बिराद गिदिर माइ मिलमोन नै खामजोबबाय गासिबो ओरैथिं बानिया दंमोन गस्ला दखान ओमफ्राय नै बियो फार्मासि दंमोन गिदिर এটা লক সিস্টেম না এটা এটা 420 টাকা হয় 700 টাকা তুলে যাচ্ছে না তুলে नैबेनोमोन फार्मासिया बेनिफ्राय नैबेसिम आरोना फार्मासिया बिराद गिदिरमोन खामबाय नै जेबो गैला नैबेवहाय गस्ला दखानमोन नै बिजोंहाय फुजानि बायदिसिना फानोमोन नै बेवहायबो गस्ला दखान ओमफ्राय बे डाइरेक्ट फार्मासि जाबाय आरोना आथिं थांबाय बाजार मेन बाजार जेराव मैगं थाइगं गासिबो फानजोबो उखुन्दैयानो दाबो दं नै खामगासिनो गाज्रि अर खामबाय आरोना नै लोगोफोरनो दाबो नै उखुन्दैया नुवा जेबो नैबेनिफ्राय देखायहरनि आं नै जायगाखौहाय ओरै बे जरायाव फुरा खामबाय आरोना